मैयाहाय क'क्राझार पुलिसजों एरेस्ट खालामजानाय NLFB आफादनि सासे केडार जायनि मुङानो जाहैबाय सुजित माराग बिनि सायाव NLFB आफादनिफ्राय गांसे नटिस फोसावदों बिनि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे मोनसे गिथाव बाथाव जाथाय बिनि सायावबो सावरायगोन आरो बेजों लोगोसे गोबां आपडेटफोर दङ बिनि सायावबो सावरायगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै लोखि फुजा आरो दिनै ग्रह बनांगोन होननानै खोनादों। दा जियानो जादोला जों गिबियावनो सावरायगोन NLFB आफादनि हमजानाय जायबा सुजित माराग गार' मानसि बिथाङा मैयाहाय क'क्राझार पुलिसजों रां दाबिनाय दायाव लकेल फालांगिरिफोरनिफ्राय रां दाबिनाय दायाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों बा क'क्राझार पुलिसजों एरेस्ट खालामजादोंमोन। बिनि उनाव दिनैहाय NLFB आफादनिफ्राय गांसे नटिसनि गेजेरजों फोसावदों जायबा हमजादों सुजित माराग बिथाङा NLFB आफादनि एक्टिभ मेम्बार नङा बा गोख्रों जेनेबा दा थाबाय थानाय मेम्बार नङा बिथाङा सारेन्डारसो। बिथाङा NLFB आफादनि थांनाय बावैसो सान सिगां सारेन्डार जानाय बिसोरनि ग्रुपनिसो होननानै NLFB आफादनिफ्राय रोखायै नटिसनि गेजेरजों फोसावनाय जाबाय। दा नोंथाङा मिथिखाबाय जानांगौ बे सुजित मारागा दाखालि बय सारेन्डार जानाय बा गावसोरखौ थानाय ग्रुपनिसो होननानै बुंदों। अब्ला जों दा नेक्स्ट खौरां जायबा खौराङा जोबोर गिथाव बाथाव बे खौराङानो जाहैबाय सासे सुबुङा सासे सुबुंखौ भिडिअ बानायदोंमोन गाज्रि भिडिअ बानायदोंमोन नायथावजायै भिडिअ बानायदोंमोन बिनि जाहोनाव बे सुबुङा बेखौ बुथारदों आरो बे जाथाया जादों गुरुग्रामाव सासे 40 बोसोर बैसोनि सुबुंखौ गाज्रि भिडिअ बानायनायनि जाहोनाव बानायजाग्रा जायबा भिडिअ बानायजाग्रा सुबुं बियो सहायनो हायैयाव गोबौ आचारजों दांख्लोब सुख्लाब खालामनानै बा गाग्लोबनानै बुथारदों आरो बुथारखांनानै दायनिगिरिया जाथायसालिनिफ्राय खारखोमा लांदोंमोन। उनावहाय पुलिसा अपारेशन खालामनानै बुथारा दायनिगिरिखौ एरेस्ट खालामफिनदों। बुथार जानाय सुबुंनि मुङा जाबाय ताउकिर आलम आरो बुथारग्रा दायनिगिरिनि मुङा जाबाय उदार खान। ताउकिर आलमा उदार खाननि गाज्रि भिडिअ बानायदोंमोन। उदार खाननि गाज्रि भिडिअ नायथावजायै भिडिअ नोंथाङा बुजिखाबाय जानांगौ गाज्रि भिडिअ माने बिदिनो बया भिडिअ बा नायथावजायै भिडिअ बेबायदि भिडिअ बानायदोंमोन आरो बेहायनो बे जाथाया जादों। उदार खाना भिडिअखौ डिलिटबो खालामनो होदोंमोन नाथाय डिलिट खालामाखैमोन बेहायनो बे जाथाया जादों आरो दा बे जाथायनि सायाव गुरुग्राम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। लोगोसे बे जाथाया गुरुग्रामनि सिङाव थानाय चक्रपुराव जादोंमोन चक्रपुर गामियाव जादोंमोन। बिदिनो गोबां जाथाय जायो जोंनि बे हादोराव। लोगोसे बिहारावबो फिसाय न'खरनि मानसिफोरा सासे आइजोखौ बा बिहामजोखौ गोरबोआव थानाय बिहामजोखौ इनाय बुथारदों। गोरबोआव हिनजावसा गथ' दंमोन नाथाय फिसाय न'खरनि मानसिफोरनो हौवासा गथ'सो नांगौमोन। बिनिखायनो फिसाय न'खरनि मानसिफोरा आयेननि बेरेखा आल्ट्रासाउन्ड खालामनानै हिनजावसा गथ'ना मिथिनानै बिहामजोखौ इनाय बुथारदों। बुथारजानाय बिहामजोनि मुङा जाबाय कुसुम देबी आरो दा बे जाथायनि सायाव पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। कुसुम देबीया बेनि सिगांबो सानै गथ' दंखायोमोन हिनजावसा गथ' नाथाय हिनजावसा गथ'खौ मोजां मोनामोन न'खरनि मानसिफोरा। बेबायदि गोबां जाथाय जायो। दा बे जाथायनि सायाव बिहार पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो जाथायनि सायाव गोख्रों एक्सन लानो थाखाय लकेलनि मानसिफोरा दाबि खालामदों। अब्ला लोगोफोर दिनै माखासे फोसावनो गोनां खौराङा बेखिनियानोमोन टपिकआ बेखिनियानोमोन। नोंथांनाव जुदि मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो जुदि मोजां मोनाखै डिसलाइक खालाम नोंथांनि गोसो आरो चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनो हायो। जुदि गोसोबा खालाम गोसो गैयाबा दा खालाम। गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि।